खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ चेनेलाव फिन बरायबाय दिनै नोंथांमोननि सेराव आं सासे बिराद स्पेशल गेस्ट लानानै फैदों आंनि बे चेनेलाव आं बेखौ लाबोनो थाखाय खाबु मोनदों बिथाङा मोनसे खामानियाव बेस्थ प्रजेक्टआव बेस्थ दा बिथाङा सोर आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ नोंथांमोना आरामसे नायलांबानो जाबाय भिडिअखौ थ' गोबाव खालामला थ' बिथांनि सिनायथिखौ आं गिबि गिबियाव सोंग्रोगोन बिथाङा सोर नायलांबाय थादो भिडिअखौ थ'दो बिदिब्ला अके थ' गिबि गिबियावनो आं ब्रादारखौ बेखौनो सोंगोन नोंथांनि फुल सिनायथिखौ आंनि अडियन्सनि थाखाय खिन्थानानै होदो खुलुमबाय आंनि मुङा जाबाय बिबेक आरो आं बे सावथुन मुलुगावनो मावबोनाया 2012 निफ्रायनो मावबोदों ओमफ्राय दासिम जाहैबाय 13 years ओके ओके दा नोंथाङा ओरैनो गावनि फेमिलिनि बागैबो एसे खिन्था बेनिफ्राय गावनि एड्रेस बबेनिफ्राय अरिजिनेलिथ' जोंहा फादारा बाक्सानि ओमफ्राय दा गुवाहाटियाव फुललि सेटल जाबाय आरो ओके ओके ओमफ्राय नोंथांनि फेमिलियाव ओरैनो सोर दं फेमिलि मेम्बाराव जोंनि फेमिलियाव आइ बाबा बिदा आं ओके ओमफ्राय नोंसा फादारा माबाफोर जब मावो नामा सार्भिसाव ओके मा सार्भिस मावो ओरैनो बेंक ओके एन्ड मादारा हाउसवाइफ ओके ओमफ्राय नोंथांनि वाइफआ okay let me tell you actually bitanga single all right not single not oh I'm sorry mingle okay he's not single but he's in mingle but not yet married okay not yet married yeah okay may I know who is this lucky girl that you love like everyone knows it's Pooja Musahari oh my goodness one of the most talented actress from our industry I mean Boro film industry okay Pooja Musahari okay and खै बोसोर जाखो बिथांजों चकाचक sorry for the question sorry for the चकाचक but please tell us it's been like 2.5 years 2.5 years okay that's very nice मोजां मोनदों no खोनानानै आरो बेखौ okay it was a part of joke okay by the way तो बेनो आरो ब्रादार ना गाज्रि मोननाङा आं एसे माने इन्ट्रडक्शन खालामनो नाजादों बाय द वे एनिफ्राय you said that you had brother yes I mean you have I do have okay may I know industry okay who is this is Urugari yeah I don't know actually who is this Urugari he works in our Boro movie yeah DOP he is a DOP DOP okay I'm sorry that I don't know him because लोगो मोनाखै आरो खनसेबो बाय द वे ना नेक्स्टआव लोगो मोनगोन बा फिउचाराव लोगो मोनगोन आसा थिबाय बाय द वे बेनिफ्राय मादारा मा मावो होनदोंमोनलाय हाउसवाइफ ओके भेरि इन्टारेस्टिं बेनिफ्राय ओरैनो प्लेनिंआ माला मोसाहारिजों जुलि बेथ' मा होनो समजों माला मा जायो okay बेनिफ्राय सोंगोन दा okay may I know about your age what's your old it's like 27 running okay मेरे से बहुत छोटा है लेकिन हाँ ज्यादा दिखना नहीं मेरे ऊपर नहीं वो तो है हाँ दाढ़ी मूंछ देखे तो हाँ नो और नहीं देखे भाई सबको पता है सारा इंडिया जानता है नहीं इंडिया नहीं बाबा थोड़ा बहुत जानता है ओके बाय द वे ठीक है तो और मैं आपको पूछूंगा कि नोंथांनि मुभिया ओरैनो मोनबेसे जाखो एज अ चाइल्ड एक्टर तो आं 2012 13 ओंखारदोंमोन ओके आंनि बिखा ओके एज अ चाइल्ड एक्टर ओके एंड नेक्स्ट बेनि उनाव गेप आं 19 निफ्राय मिउजिक भिडिअ आरो खालामफिनदों ओके आरबिआ इन्ट्रडिउस खालामदोंमोन ओके गामियारि सिख्ला ओके दैट्स फाइन बेनि उनाव गोबां मावबाय देन फार्स्ट माबा मावनाया जितु फैजेननाया एज अ चाइल्ड एक्टर आंनि बिखा मुभियाव नङा होमबा एन्ड सोर प्रडिउस खालामो बेखौ मुभिखौ प्रडिउसारथ' जोंना डाइरेक्टरा माबामोन ओके प्रबिन गेरे सारनिमोन ना ओके बाय द वे आंनि बिखौथ' नायदा बेखौ नुनाय बायदि गैया खिन्थु गोसोआव गैया आरोना दा एसे चेंज जाबाय नालाय यस वेरी ट्रू इसीलिए तो पूजा करने के लिए मौका मिला बाय द वे ज्यादा तो नहीं बोल रहा नहीं ठीक है शुक्रिया यार ओके तो और फिर से मैं आपको पूछूंगा क्या पूछूंगा वो तो आपको पता है यार हाँ तो मुझे पता है मैं पूछूंगा ओके थोड़ा टाइम लगेगा हाँ बुरा नहीं पड़ना हाँ कोई बात नहीं ठीक है ये काट देना नहीं दूंगा भाई काटूंगा किस लिए रखने के लिए काटूंगा नहीं ओके तो सवाल ये है कि आगे
मतलब सावथुनावनो खामानि मावबाय थागोन ना फिउचार माबा मोनसे प्लेनिं लाबावगोन? प्लेनिंथ' दङ, गोबां प्लेनिं दङ। दा जेबो एक्सप'ज खालामथ'वा बेफोरखौ लासै लासैनो Okay, that's fine, that's fine. बिनि रिलेटेडबो मावबाय थागोन Okay, जिहेथु इन्ट्रेस्टआ दंखायो। interest दंखायो. फेमिलियाबो कमप्लिटलि इन्टु दिस Okay, supportive आरो okay, completely. that's very nice. Okay, then now, do I ask you a serious question? Serious? Yeah. How much? Not too much, but I think it's a Little. little bit serious question for my audience, maybe for you know, for the youngsters of the generation, you know. Okay, the बर' मुभियाव खामानि मावनानै केरियार जानायनि सम्भावना दंना गैया? केरियार Yes, yes. केरियार बानायनाय माने दा लासै लासैनो जोंनि इन्डास्ट्रिया बहुत आपग्रेड जाबाय। Okay, क्वालिटि वाइज प्रेजेन्टेसन वे Yeah. बहुत इमप्रुभ जाबोबाय। okay, थ' चान्सेसथ' दङ जे Chances दङ। उनसिम माने एसे गिदिरसिन जाबावगोन इन्डास्ट्रिया। okay, नो डाउट गिदिर जागोन। गिदिर जागोन। जागासिनोबो दा। ओमफ्राय खिन्थु जोंनि माबाखिनिखौ एसे नायनानै जोंनि अडियन्सफोरनिखौबो जेनेबा बिसिनि लाइफ स्टाइलफोरखौबो लानानै एसे जुदि देखायबावनो हायोबा Okay. होमबा बाहेरसिम लांनो हानाय बायदि जुदि आरो मोजां मोजां आरो प्रडिउसार मोजां डाइरेक्टर Okay. बिसोर जुदि ओंखारबावोबा Okay. माच बेटार जाबावनायनि Much better जागोन। थ' much better जायोब्लाथ' आरो केरियार जानायनिबो सम्भावना थाबाय नङा होमबा? Okay, okay, sure. थ' बिदिब्ला नोंथांखौ आं बेखौनो सोंनो सानबावगोन जिहेथु जुदि केरियार जानायनि चान्सेस दङब्ला जिहेतु यांस्टार्सफोरखौ नोंथाङा मा मेसेज होगोन माने खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ नों मा माने मा बायदि माखासे राव फोरमायगोन आरो you know माबायदि टेलेन्ट थानांगोन you know माखौ होनो नों जुदि इनभल्भ जायोबाबो yes गावनि फरायनायखौ लानानै बेखौबो माने लांफाबाय थानांगौ okay इकुवेलि लांफाबाय थानांगौ बेयावबो माव फरायनायखौबो लाखि okay उनाव मा जायो मा जाया बेखौथ' आरो खाफालनि लिरनायसै फरायनायाथ' बहुत गोनांथार नङा होमबा okay that's fine okay then ओरैनो बेनिफ्राय दा जिहेतु बर' मुभियाव मोनसे प्रजेक्ट खामानि मावब्ला नोंथांनि जितु अमाउंट बे बेसेबां लागै थाङो डु नट टेल एक्जेक्टली मतलब यू नो बोला नहीं मतलब उससे थोड़ा बहुत खस्थ'नि फिथाइया माने मोनसे प्रजेक्टआव ओंखारनाय बायदि जायोना जाया ओंखारनाय बायदि माने खस्थ'जों फिथाइजों गोरोबोना गोरोबा इट मिन्स दा एसे लासै लासै गोरोबहांगासिनो अके एसे गोरोबहांगासिनो औ खिन्थु उनसिम नेक्स्ट जेनेरेशनसिम आरो मोजांसिन जाबावगोन होननानै बेखौनो आसा खालामो okay that's very true that means if there is demand then there is value like this no? sure very good okay मोना आप जाइए मोना आप आइए नहीं बाबा आप जाइए okay बुरानी पाना जों दा नै विवेक ओब्रे सॉरी पोजीशन ने very oh my goodness ओब्रे सामफ्रामबो ना okay जोक दे ओरैनो गाज्रि मोना आपको बुरा लगा नहीं दिल से तो नहीं लगा ऊपर से ऊपर लगा कोई नहीं ऊपर से लगा तो कोई नहीं एनीफ्राय आं सोंबावगोन दरअसल मुझे क्वेश्चन याद आ ही नहीं रहा मैं क्या पूछूं और क्वेश्चन पहले हाँ यस ओके आपको बोरो ट्रेडिशनल डिश में कौन सा सबसे ज्यादा अच्छा लगता है मम्मी के हाथ का सबाई दाव पकाया हुआ सबाई दाव ओके आपको बता दूं मैं ओके सबाई दाव और कुछ योर फेवरेट बुक I mean, you know, like story wise or something like that. Okay, that's fine. Okay, no problem. Cut it. Good, सवाल ही नहीं आ रहा था मेरा दिमाग का. Okay, अनिफ्राय नोंथांनि क्वालिफिकेशन एसे बुंगोन नामा? ग्रेजुएट Okay. ग्रेजुएट तो उसके बाद में डॉक्टर लग गया Okay, which year did you complete your 21 okay that's fine ओमफ्राय दासान्दि फरायनायाथ' जाथ'बाय yes okay दासान्दि मुभियाव एक्टिभ okay that's very nice now बिराद मोजां मोनसे सोंथि सोंदां what is the secret of your handsome क्वेश्चन रॉन्ग हो गया क्या इंग्लिश में मतलब you know there are many people you know अभी फिलहाल जो है बोल रहा है कि Vivek is the one that who is very handsome boy you know handsome gay sorry guy
Too much. Too much to handle. काटूंगा क्या इसको नहीं काटूंगा रहने दो ठीक है हाँ always yes क्या बोलना चाहेंगे उसके बारे में क्या राज है मतलब skin is too soft looks is too very handsome you know वो तो मम्मी पापा को पूछना पड़ेगा मुझे कैसे पता होगा यस यस नहीं मेरा पूछने का मतलब ये था कि आप ज्यादातर फेयर हैंडसम तो यूज नहीं करते नहीं वो तो पुराना हो चुका है पूर्ण हो गया तो अभी नया कौन सा आ रहा है जो भी हो बढ़िया है मुझे अच्छा लगा आपने राज बता दिया मतलब नहीं बताया ठीक है बाय द वे ओके दायो विवेक ब्र नोंथांखौ मोनसे सोंथि सोंबावगोन आं जिहेतु जोंनि बर' सावथुन मुलुगाव जोंनि बर' सावथुनफोरा माबादि बिजनेस खालामो प्रसेस you know that mean माने रिकभार जायोना जाया जितु इनभेस्ट खालामनाय थाखाया दा बायदिनि टाइमावथ' डिमान्ड ओंखारगासिनो औ मोजां मोजां बाजेटनि ओंखारगासिनो ओके ओमफ्राय सोरनाबा मोजां लाबबो खालामो सोरनाबा गोसोआव एसे थालाङोबो ओके प्राय थाखे दाना अडियन्सफोराबो क्वालिटिखौ बुजिग्रा जाबाय जिहेतु यस यस बिसोरबो माने क्वालिटि वाइज बहुत माबा खालामो आरो ओके अडियन्सफोरा ओके बिनि सापर्ट मोनाबा नो डाउट मोजांबाबो सेस जायो ओके थ' बेयाव फिल्मनि सायावबो डिपेन्ड खालामबाय मबे फिल्मा रान खालामबाय नङा होमबा ओके स्टोरी एभ्रिथिं एभ्रिथिं ओके दैट्स फाइन मोनसे फिल्मा गावनि बाजेटखौ रिकभार खालामफिननायाव माने माबायदि मोनसे फेसिलिटि थानांगोन दा मेइनलि जाबाय मार्केटिं औ बिसिनि मार्केटिं टीमा एसे मोजां जानांगोन ओके ओमफ्राय जेनेबा जोंनाथ' हल्सफोर गैया बहुत लेकिं दा ओके ओके हल्स थाबाथ' उइदाउट एनि प्रब्लेम रिकभार जागोन जानायनि चान्सेस थायो ओके ओके दाबो गाज्रि नङा औ जोंना मानसिफोर एसे डिस्ट्रिबिउटर हिसाबै थानाया बहुत जरुरि आरो ओके नोंथांनिसिम नेक्स्ट कुइसन आरो जितु फिल्माव खामानि मावोब्लाथाय एज एन एक्टर मेबि you know जायखिजाया डिपार्टमेन्टआव खामानि मावथों मानो जुदि खामानि मावोब्ला फरायनायाव माबाफोर गोहोम गोलैयो नामा इफेक्ट बुंनो थाङोबा गावनि सायाव बहुत डिपेन्ड खालामो ओके गाव बोरै बे बेलेन्स लाखिनो हायो मानेकि जोंनि बर'नि मानसिफोरनाव बे सेन्टिमेन्टआ थाखायो जेरै गावनि कालचारखौ मोजां मोननाय बा श'केस खालामनाय एसे बेफोर जिथु सिङाव जिथु सेन्टिमेन्टआ दं बेखौ लाखिखाबाय थानांगौ ओमफ्राय बेनि लोगोसे फरायनायखौथ' कम्पालसारि भेरि कम्पालसारि बिदिबासो जोंनि हारिया जौगागोन फरायनायाथ' माने एकदम गोनांथार आरोना एकदम ओके बेनिफ्राय जिहेतु मोनसे ओरैबायदि मोनसे खोथा आरो जिहेतु जोंनि बर' सावथुन मुलुगाव दे माखासे बे सर्ट फिल्म बानायग्राफोर जानो हागौ बा फिचार फिल्म बानायग्राफोर जानो हागौ थ' बेनि गेजेराव माखासे शप खालामग्राफोरबो नुयो बेफोरनि बागै नोंथाङा मा बुंगोन माने प्रफेसनेल लानानै मावा दा प्रफेसनेल लानानै मावोब्लाथाय मा प्रफिट जानो हागौ आरो जुदि प्रफेसनेल लायालासिनो शपनि थाखायबो खामानि मावग्रा थायो नामा बा जुदि बिदि थायोबाथ' खहा जागोन नामा बिसोरनि एक्चुअली दानाथ' बहुत बायदि बायदि भिडिअस ओंखारो जेनेबा माला मोजां क्वालिटिसनि ओंखारो केटामान क्वालिटिसा ड्रपबो जायो बेफोर बुस्थुखौनो एसे फकासाव दोननानै जुदि बे गाज्रि क्वालिटिफोर बा गाज्रिथ' नंनाया जेनेबा एसे जिथु ड्रप थानाय क्वालिटिसफोर बेखौबो एसे जुदि नोजोर होनानै रायलायनानै मोजां खालामबावनो हायोबा जों बेखौ फकास खालामनांगौ ओके that's fine ओमफ्राय दा लास्ट कुइसन खालामगोन बारा गोबाव खालामला दा सावथुन मोनसेया कालचार वाइज सानोब्ला जौगागोन ना बेखौ बिजनेस वाइज सानोब्ला जौगागोन इट मीन्स you know movie is it business or maybe culture according to you it is both actually okay that's fine जों कालचारखौ जौगानो थाखाय बेखौ कालचार हिसाबैबो लांनांगोन आरो एज ए बिजनेस वेआवबो लांनांगोन अब्लासो केरियार जानायनि चान्सेस थाबाय अब्लासो जागोन होमबासो गोदान जेनेरेसनफोराबो बे फिल्डआव इजिलि फैनो हागोन नो डाउट that's fine ओमफ्राय दा मोनसे सोंथिबाव आरो जिहेतु जोंनि इन्डास्ट्रिया जौगानायनि आन्दोआव बा जौगानोब्ला नोंथाङा सोरखौ थांखिनानै एसे बुंनो सानगोन Did you understand what I'm asking you? जुदि इन्डास्ट्रिया जौगानोब्ला नोंथाङा सोरनि सापर्ट लुबैगोन
support होननो थांबा firstly थ' जोंनो नांगौ supportखौ audience फोरनि audience yes very sure mainly audience second जाहैबाय जेरैबायदि जोंना दा BTR नि गावनि गभर्नमेन्ट दंखायो औ बिसोरनिफ्रायबो जों जुदि एसे support मोननानै सिनेमा हल्सफोर every districtआवनो हमनानै ला 5-6 तासो जुदि थायोबा होमबा जोंना बिजनेसा आरो मोजांसिन जाबावो okay जेरै जों दा मोनसे सिजनखौल' नेनानै फिल्मफोरखौ बानायो ओमफ्राय बेयावनो माखासे फिल्म हमनानै ला नोङो 15-20 मुभिस खेबसेनो जायो okay ओमफ्राय बेयावनो सोरनाबा लाब जागोन बेयावनो सोरनाबा लकसान जागोन okay बे बुस्थुआ जोंनि माबा वेयावबो थांनो नागिरबा okay okay much better जाहैगोन आरो okay then सिनेमा हलनि थाखाय okay then माने लाभ लस जानायनि रिजना मा जानो हागौ जितु मोनसेल' सिजनखौ नेबाय नङा होमबा थ' बेयाव रिजना मा जानो हागौ नोंथांनि बुजिनायाव दा खायफा खायफा ओरैबायदि जायो जोंना पेन्डेलाव जिहेतु देखायनाय जायो yes अपेन जायो मालाबा अखा बांखा हायो okay ओमफ्राय बेयावनो नोङो जेनेबा देखायनांगौ जायो okay मानसिफोरा लुबैनानैबो फैनो हाया ओमफ्राय बिसिना खरसाया बिदियावनो बांलांबाय थायो बिदियावनो माने मा जायो खैथामाना मुभिसफोरा बेयावनो लस जालाङो okay जिहेतु नोंथांनि बाथ्राजों आं बेखौ एसे क्लियार जाबाय जोंनि बांसिन मैक्सिमाम मुभिसफोरानो माने अफलाइनाव बिजनेस खालामो नङा होमबा थ' अनलाइन बिजनेस खालामनायनि थाखाय माबायदि बिहोमा थानांगोन माने सरि अनलाइन बिजनेस खालामनो थाखाय जोंहा माबायदि माखासे राहा लामा थानांगोन बेखौबो एसे खिन्थानानै होदो दा जेरैबायदि सोलिगासिनो बेयाव OTT प्लेटफर्म बहुद दरकार okay जेरै दा निउबो दङ आरो मोननैसो डेभेलप जागासिनो मिथिनाय बायदियाव आरो ओमफ्राय बिदि आरो थाबावबा होमबा मोजांसिन जायो जोंना बेखायनो आरो मानेखि मुभिस नायनायनि जेबो सिजन थानाङा मानसिया लुबैनाय बायदिनो दिनै लुबैदों दिनै दानो नायनो हागोन डिजिटेलाइजेसन जाबाय जेब्ला डेफिनेटलि दा बिदिबा अडियन्सफोराबो गावनि गोसो बायदि नायनो हायो आरो जोंबो गावनि गोसो बायदि बानायलांनो हायो very sure अब्ला केरियार जानायनिबो बहुत चान्स थाबाय okay that's fine थ' ओरैबायदि मोनसे खोथा जाहैबाय जितु OTT प्लेटफर्मावथ' नायनो हायो खिन्थु जोंनि बांसिन अडियन्सआ माने इसेबां आपग्रेड जायाखै होननाबो आं सानो मानो होननानै बुङोब्ला मिनिमाम क्वान्टिटि दं आरो जितु OTT आव नायग्रा बिथांमोना आंनि बुजिनायाव दा बेफोरबायदिजों जुदि OTT आव होब्लाबो रिकभार जानायनि चान्सआ थागोन नामा बांसिन डाइरेक्टलिथ' दा एट प्रेजेन्टथ' डाइरेक्टलि OTT आव थांग्रोखाया जोंना दाबो बे सिजनखौनो नेग्रोयो सिजनाव जेसे मार्केट लानो हायो मार्केट लाबाय आफ्टार दैट OTT आव थांगोन OTT आव थांनायनि उनाव OTT आव मारै मार्केटखौ लायो जेनेबा माउथ टु माउथ पाब्लिसिटि जेरै जायोना जेनेबा आं नायनानै मोजां मोनबाय आंनो होनगोन मोजां मुभिया नों नायनानै नों मोजां मोनगोन नों आरो सोरखौबा होनगोन स' बिदि पाब्लिसिटि माउथ टु माउथ पाब्लिसिटियानो बहुत खालामो okay that's fine Vivek bro नोंथाङा ओरैनो माबायदि टाइपनि फिल्मखौ बानायनो मोजां मोनो एक्चुअली आङोथ' एसे डिफिकाल्ट एसे चेलेन्जिं टाइपनि केरेक्टार मोनबा बिराद मोजां मोनो okay दा ओरैनो जेनेरेलि जितु जोंनि बर' सावथुनाव जितु नों मावबोनाय माबायदि केरेक्टारखौ प्ले खालामबोदों आरो बेखौ खालामनानै माबोरै मोजां मोनदों माने माबोरै मोनदों दासिम खालामनायावथ' सब थिगानो मोनदों आरो उनसिम आरो जाहाथे चेलेन्जिं मोनोब्लाथाय मोजांसिन मोनगोन आरो अके थ' आंनि बुजिनायाव भिडिअआ एसे आल्टु फाल्टु एसे लावबाय गोलाव जाबाय ब्रादारजों एसे एन्टारटेन खालामदों ब्रादारा खिन्थु बिराद सिरियास मानसि बिदि नङा आरो सेन्स अफ हिउमार भेरि गुड भेरि नाइस वान्डारफुल सरि वान्डारफुल अके थ' लास्ट कुइसन नोंथांखौ आं बेखौनो सोंगोन ना दा नोंथाङा बे बोसोराव नोंथांनि मोनबेसे फैनो गोनां प्रजेक्ट दङ दासिम मोननै अके मा मुभि दं रुगुं आरो गोसोआ बोराया दा गोसोआ बोरायाथ' माबायावनो सोलिगासिनो दं सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो दा नोंथाङा बेयाव फैनानै माबोरै मोनदों मोजां मोनदों बहुत गोदान जायगा एक्सपिरियेन्स अके इज दिस योर फार्स्ट टाइम अके दैट्स फाइन थ' मोजां मोनदों बिदिब्ला Are you sure? थगायाखैथ' अके दैट्स फाइन थ' बारा गोबाव खालामला लोगोफोर आं जेसेबां हायो बेसेबां सोंथि सोंबाय बिथाङाबो गावनि फारसेनिफ्राय बुंबाय जुदि सोंथियानो रं जायोबाथाय आनसाराबो एसे होनायाव गोब्राब जायो जानो हागौ नङा होमबा थ' नोंथांमोना गाज्रि मोननांला जेसेबां हायो बेसेबां बानायबाय एन्टारटेन खालामनो नाजाबाय थ' बेजों लोगोसे जानांगौ भिडिअखौ जों बेयाव फोजोबसै फरिसे ब्रादार अके देन थेंक इउ भेरि माच